खुलुमबाय आंनि मुङा थारना दलि बर' आं 9 थाखोआव फरायो आंनि नौपारा फनेस बसुमतारी गोसोखां गेजेर फरायसालिनिफ्राय फैदों बेयाव मानो फैदो टेन्सास एग्जाम होनो सोर होदो एबसुआ एबसुआ इयुनाव मा जानो सानदों आं इयुनाव आइएस अफिसार आइ आफाया मा खालामो आफाया ना बेफारि आइया जेबो खालामा आइ आफाया नोंनो फरायनायाव जिखिनि नांगौ जानाय बिजाब गाननाय जोमनाय जानाय गासैखौबो बेबस्था खालामो आंखौ फरायनो फारसे जेबो हेंथा गासिखौबो जोबो गासैखौ जोबो ना नों मबाइल लायो ना लाया लाया सार लानो गोसो जाया जाया सार मानो उनाव लागोन होननानै सानो माब्ला लागोन जेब्ला आं कलेज फरायगोन मबाइला गाज्रि ना मोजां बाहायनो रोंनायनि थाखाय मोजां बाहायनो रोङिनि थाखाय गाज्रि गिबियावनो गासैबो फरायसा बयनिसिमबो नैबे टेलेन्ट सार्च द'थि टेलेन्ट सार्च आरो 5थि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय 5थि एमइ स्कुलनि जि टेलेन्ट सार्च बयनिसिमबो जाहाथे आनजादा मोजां जायो बेनि थाखाय मोजां हामलायनाय जासिबाय अल दा बेस्ट टु अल अफ इउ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जे बर' फरायसा आफादा मोनसे खोथाखौ सानदों जोंनि बर' मिडियामनि फरायसाफ्रा माखासे कम्पिटिटिभ माइन्ड जे बादायलु गोसोखौ सोरजिनानै लानो हायाखै आरो जोङो सानदों जे मोनसे हारिया थांना थानांगौब्ला बे हारिनि मिडियामा थांना थानांगोन आरो बे हारिनि मिडियामखौ मोजाङै गोग्गोमै लांनोब्ला बे मिडियामाव फरायनाय फरायसाफ्रा एसे कम्पिटिटिभ माइन्डजों दिनै बर' मिडियामाव फरायनानै गोजौ थाखोआव सोरबा इन्जिनियार डक्टराथ' बानानो बिनिख्रुइ बांसिन मा दंबावो आइएस अफिसार गुबुन अफिसार बेबायदि मोननो हानाय बेबायदिनो साइन्टिस्टफोर दङ जोंनिफ्राय बेबायदिनो बर' मिडियामनिफ्राय बिराद मोनलांनायबो दङ आरो बेबायदिनो फैबाय थानाय जोलैफोरखौ बोरै जोङो गोजौनिफ्राय गोजौ बे बर' मिडियामजोंनो जोङो सोलोंथाइखौ बारानिफ्राय बारा मोजांसिन लांनो हागोन बर' मिडियामनिफ्रायनो जों क्रिएटिभ माइन्डखौ सोरजिनो हागोन बोरै सोरजिनो हागोन बेखौ सिन्था खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा एमइ स्कुलनिफ्राय लानानै हाइ स्कुलसिम जोंनि फरायसाफोरनि जि बादायनाय गोसोखौ सोरजिनानै होनो आरो गुबुन सारा बुहुमनि सारा भारतनि सारा आसामनि सारा बिटिसिनि गासै खोथाखौ जाहाथे मिन्थिहोनो बे आनजादखौ बानायनाय जादों ओंखायनो जोङो सानदों नैबे आनजादनि गेजेरजों नोंसोर जायफ्रा गोसो गुदुङै होनो फैबाय एसे एनै खरस खालामनानैबाबो होनो फैबाय बिथांमोना साफा भबिष्यताव गेदेर मानसि जानो हाथों बेखौ आफा इसोरनि सेराव जों आरज गाबबाय आरो जों गोसो फोथायनाय दङ नोंसोरो सानसेब्लाबो बेबायदि आनजादफ्राव जबाय थानो हायोब्ला बेबायदि आनजादाव मोजाङै मोजां रिजाल्ट खालामलांनो हायोब्ला सानसेबाबो मोजां मानसि जाहैगोन आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा एनाउन्स खालामदों जायफोर फार्स्ट 3 मानसि सायख'गोन बे आनजादनि गेजेराव गासै 194टा सेन्टार 194टा सेन्टाराव परीक्षा जादों 16टा डिस्ट्रिक्टआव 13,000 सामथिं 13,000निबो बारा मानसिया परीक्षा होदों 9-10 आरो जोंहा डिस्ट्रिक्टआवबो 7,000 सामथिं नङा होमबा डिस्ट्रिक्टनि एमइ स्कुलाव 7,000नि बारा परीक्षा होगासिनो दङ दा होसिगोन आरो जेनेबा दा बे फरायसाफ्रा जाहाथे मोजाङै मोजां होलांनो हायो बेखौ आसा खालामनानै आं दिनै जे मा होनना बुङो पेपारखौ बेखेवना होनो आखायाव लाबाय Class 6. गिबियावनो आङो सेन्ट्रेल दुलाराय बर' फरायसा आफादजों दाजानाय सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च बर्डनि सासे सोद्रोमा हिसाबै जायफोर फरायसाफ्रा दिनै 29 सेप्टेम्बर 2019 दिनै परीक्षायाव जबाय थादों आं बिथांमोननो आनजादा जाहाथे मोजां जायो आफा इसोरनि मुङै
गोजोन हामग्लायनाय एबा मोजां हामग्लायनाय जासिबाय आरो नैथियाव आं साबायखर होगोन इउनिटनिफ्राय लानानै आनसलिक कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि आरो सेन्ट्रेल कमिटि एबसुआ नैबे टेलेन्ट सार्च बर्डनि एग्जामखौ फाथिनायाव जिबायदि मदद आरो थुलुंगा होबोदों आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावग्रोदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि एबा टेलेन्ट सार्च बर्डनि खावलायनाय लेखा जायफोर फोरोंगिरिफ्रा इनभिजिलेटर हिसाबै दिनै आनजादखौ फाथिनायाव मदद होफैबाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय दिनै सारा आसाम नाङै 16टा डिस्ट्रिक्टआव परीक्षा जाबाय थादों टेलेन्ट सार्च बर्डनि गासै 194टा सेन्टार आरो क्लास 9आव होदों फरायसाफ्रा 7,668 आरो क्लास 10आव होदों 6,118 गासै 13,786 फरायसाफ्रा दिनै आनजाद जदों टेलेन्ट सार्च आनजाद जदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि थाखाय जुजिबोदों नाजाबोदों जे साइन्टिफिक ससाइटि इनोभेटिभ ससाइटि नलेज बेस्ड ससाइटि क्रिएटिभिटि ससाइटि प्रडाक्टिभिटि ससाइटि दानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जिउयै माहामै नाजाबोदों आरो बे हिसाबैनो नैबे सोलोंथाइ खेथ्रआवबो बेबो मोनसे पार्ट हिसाबै सोलोंथाइयाव जौगाबायसो मोनसे हारिया जि जौगानो हायो बेखौ नोजोर लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा उन्दै उन्दै फरायसाफोरनिफ्रायनो जोंनि फरायसाफोरनि गेजेराव क्रिएटिभिटि एबा बादायलु गोसो बे माने कम्पिटिटिभ माइन्ड बेखौ जों बोरै सोरजिनो हागोन बेखौ नाजानानै एमइ सेक्सनाव जों डिस्ट्रिक्ट कमिटिखौ लाहोदों आरो सेन्ट्रेल माबाया 9-10खौ लाहोदों आरो जों नुबोदों बिनि फिथाइखौ जों मोनबोदों जायफ्रानोखि बे टेलेन्ट सार्चआव मोजां रिजाल्ट खालामदों बिथांमोनानो मेट्रिकनि आनजादाव मेट्रिकनि बे बर्डनि एग्जामाव मोजां रिजाल्ट खालामनायखौ जों मोन्दों मोनसे प्रि माने मेट्रिकफोर बायदियानो जादों आरोखि बेयो आरो जोंनि उद्देश्यआ बेनो जे गोबां फरायसाफ्रा सिगांनिफ्रायनो जों फेन्सि आरो दासिमबो दङ गुबुन गुबुन आनसलिक कमिटि गुबुन गुबुन एरिया गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफ्राव दासिमबो फेन्सार हिसाबैनो दङ दा बिथांमोनाव मास्टारफ्रा मालाबा फैनाय मालाबा फैयो बिदिबो जायो मालाबा नांगौ बायदि इडुकेसनखौ बिदियाव लाजोबनो हाया दा ओंखायनो बोरै हायो जों बिसोरनियाव बे फरायसाफोरनियाव कम्पिटिटिभ मोड गोदाननिफ्राय गोदान इनोभेटिभ माबोरै सोहोनो हायो बेखौ सेस्था खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे आनजादखौ खुंदों जों बयबो मिथिगौ जे मोनसे हारिया थांना थानांगौब्ला बे हारिनि रावा थांना थानांगोन आरो बे हारिनि रावा थांना थानांगौब्ला बिनि मिडियामा थांना थानांगोन आरो मिडियामखौ थांना थाहोनोब्ला बे मिडियामजोंनो फरायनानै जों गिदिर गिदिर अफिसार गिदिर गिदिर इन्जिनियार गिदिर गिदिर आइ अफिसार गुबुन गुबुन मानसि साइन्टिस्ट डक्टर माबा माबि बेबायदि जाहोनो हानांगोन दा बे लेभेलखौनो नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा एमइ सेक्सननिफ्रायनो जोंनि फरायसालियाव बोरै बादायलायनायनि मुडा फैयो बोरै क्लास 9-10आव बिसोर माने गावखौ बादायनायनि बे मुड जाहाथे गाज्रि लामाथिं थाङा गाज्रि लामाथिं गोसो जाया मात्र फरायनायल' माने इन्टेनसना बेयाव थायो बे फरायनायनि माइन्ड सेटखौ दाना होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ सेस्था खालामदों आरो बे हिसाबैनो टेलेन्ट सार्च बर्ड फाथिनानै बे टेलेन्ट सार्च परीक्षाखौ फाथिनाय जादों आं जोंनि बे खैराबारि ओनसोलाव शिक्षाखौ मोजां होननानै आं आंनि फिसाखौबो बेयावनो एडमिसन होबायदो खारन आं थांनांगौबा टंलायाव थांनांगौबा एसेबां गोजान नङा खाथि खिन्थु जोंनि बर' हिसाबै खैराबारिखौ आं मोजां खोनानायखायनो मोजां शिक्षानि फारसे दावगालांनायखायनो आं गथ'खौ बेयावनो होदो आरो गिबियावनो दिनैनि नैबे जि सेन्ट्रेल आरो जिल्ला एबसुजों खुंजानाय जि सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आरो जिल्ला टेलेन्ट सार्चनि जि आनजादाव जिरायफैनाय साफ्रोमबो फंबाय बिनानाव फरायसुला फरायसुलि बिथांमोननिसिम आङो उदालगुरि जिल्ला एबसुनि जानानै आङो गिबियावनो आनजादनि गाहाम हामलायनाय आं बिथांमोननिसिम जासिहरग्रोबाय दिनै जोंहा सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आरो डिस्ट्रिक्ट टेलेन्ट सार्च आनजादा मोननैबो जथायै जादों एखे समावनो जादों दा बेयावहाय जोंहा जोंनि उदालगुरि जिल्लायावबो जिल्ला एबसुजों खुंजानाय सेन्ट्रेल टेलेन्ट सार्चआ देग्लाय फैयै 5थि खेबनि थाखाय जोङो दिनै फालिफैदों देग्लायै दा बेयावहाय गासै जोंहा जिल्ला हिसाबैब्ला सेन्ट्रेल आरो जिल्लाजों खुंजानाय टेलेन्ट सार्चआव जोंहा गासै 31 आनजाद मिरुआव जोंहा दिनैनि सानाव आनजादा जागासिनो दङ बा जादों दा बेयावहाय गासै जोंहा एमइ सेक्सननिफ्राय
भबिष्यताव जाहाथे कम्पिटिटिभ मोड 4,627 फरायसाया जिरायदों जोंहा एमए सेक्सननि 6, 7 आरो 8 सिम आरो मिरु एबसुजों खुंजानाय सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजादावहाय जोंनि उदालगुरि जिल्ला एबसुनिफ्राय गासै 23,097 जन माने 2,397 फरायसायाहाय आनजाद जिरायदों बे 9 आरो 10 माने हाई स्कुल सेक्सनावहाय गासै उदालगुरि जिल्लायाव 7,018 फरायसाया बे आनजादखौ जिरायदों आरो बे आनजादखौ फाथिनायनि गुबै उद्देश्य बा थांखियानो जाबाय जे जोंनि जाखांफुनाय फंबाय बिनानाव फरायसा बिथांमोननो जोङो गुन गोनां सोलोंथाइ जों बोरैहाय होनो हायो बे नोजोरजोंनो जोंनि टेलेन्ट सार्च आनजादखौ फाथिबोनाय जादों आरो जोंनि फंबाय बिनानाव मोन बिथांमोना जाहाथे कम्पिटिटिभ एग्जामफोराव जिरायनो हायो आरो माखासे आइडियाफोरखौ मोननो हायो जौगा माहारिफोरनि फरायसाफोरजोंबो जोङो फेर फाथिनो हायो बे नोजोरजोंनो दिनैनि बे टेलेन्ट सार्च आनजादखौ जों फाथिनाय जादों। खुलुमबाय आंनि मुङा मुस्रिमा दिपालि बसुमतारी आं हारसापारानिफ्राय फैदो आंनि गथ'खौ आं इउएन एकाडेमियाव होदो खैराबारि आरो जेनेबा टेलेन्ट सार्चनि एग्जाम सोलिबाय थादों थारमाने गथ'नि सायाव ओरैबायदि खस्थ' खालामनांगौ लाबदो जाहाथे गथ' गथाया इयुनाव मोजां जायो जोङो जिहेतु जोंनि जाय शिक्षा दीक्षा गैया गथ' गथायानो शिक्षा दीक्षा लानानै सासे गियानि मोजां सुबुं जायो जाहाथे गासैजोंबो अनजायो गासैनियावबो जेनेबा मुङा उथियो बेबायदि जोंनि मोनसे साननाय हाजारसे जों जेनेबा गथ'खौ मोजां लामायाव लाबनो नाजागोन हाजारसे शिक्षा दीक्षा होनो नाजागोन जाहाथे बिसोरो इयुनाव गावसोरनि आथिङाव गसंनो हायो मोजां शिक्षा लानानै इयुनावबो जोंनि बिमा बिफानि मुंखौ जौगाखांहोयो आरो लोगोसे गामिनि समाजनि गासैखौबो जौगाखांहोगोन होननानै आंनि फिसानि फारसे आरो गासैबो गथ'नि फारसे आंनि बेखिनि साननाया आं जोंनि बे खैराबारि ओनसोलाव शिक्षाखौ मोजां होननानै आं आंनि फिसाखौबो बेयावनो एडमिसन होबायदो खारन आं थांनांगौबा टंलायाव थांनांगौबाबो आं एसेबां गोजान नङा खाथि खिन्थु जोंनि बर' हिसाबै खैराबारिखौ आं मोजां खोनानायखायनो मोजां शिक्षानि फारसे दावगालांनायखायनो आं गथ'खौ बेयावनो होदो आरो गासैबो बिमाफोरनिफ्रायबो आंबो खावलायनाय जों खस्थ' खालामोब्लासो गथ' गथायनि फिथाइखौ जों मोनगोन गथ' गथायनि साव माने नांथाबबाय थाबासो गथ'आबो जौगालांनो हायो आरो दानि जुगाव बा मायबा मोनसे गथ'नि साव नाङा होननानै जोङो थानो नाङा खारन गथ'नि साव जुजिबासो जोङो गथ' गथायखौ जौगाखांहोनो हागोन बा बाहेरा बेस्थ' थानानै गथ'नि इयुनखौ गाज्रि खालामनाया जोंनि गारजेननि कारने उचित नङा दानि जुगानो बेलेग दानि जुगानो शिक्षानि जुग बेनिखायनो जेनेबा गासैबो बिमाया हाया बिफाया हाया बिमाया गासैबो गथ'नि सायावनो माने नोजोरखौ बारा होनांगौ आरो आंनि साननाय आरो बियो दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांखि आरो नोजोरखौ लानानै सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जाम थांनाय 2014 मायथाइनिफ्राय जि सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामखौ लाबोदों दा बिथांमोनजोंनो लोगोसेयै बे एखे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा एसे कम्पिटिटिभ जानांगौ बे मोनसे माइन्डसेटखौ जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि माइन्डसेटखौ थिग खालामना होनो थाखाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो 6, 7 आरो 8 एमइ थाखोनि फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय जों एखुथाय बे टेलेन्ट सार्च एग्जामखौ थांनाय 2015निफ्राय जों लाबोदों दिनै 5थि टेलेन्ट सार्च एग्जाम उदालगुरि जिल्लानि बेखौ जों सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामजोंनो लोगोसे देग्लाय बोसोराव जों खुंजाबनो जों हादों आरो बेवहाय आं साबायखर बावगोन जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि लोगोसे साफ्रोमबो बे टेलेन्ट सार्च एग्जामखौ माने जाफुंसार होनायाव जायफोर नांथाब नाजा खामानि मावबाय आरो बिथांमोन साफ्रोमखौबो आं साबायखर बावगोन मानोना बिथांमोननि बेबायदि गावखौनो बावसोमनानै माने खामानि मावनायाव जों दिनै बे 5थि टेलेन्ट सार्च एग्जामखौ खुंफुंनो थाखाय जों माने साक्सेस जादों बेवहाय आं बिथांमोन साफ्रोमखौ साबायखर बावगोन लोगोसे दिनै जेसेबांखिनि माने इनभिजिलेटर आरो इनचार्ज
फोर दङ साफ्रोमखौबो आं बेस्ट अफ लाक जासिगोन जाहाथे दिनैनि जि जिल्लानि सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जाम बियो मोजाङै मोजां जाहाथे जाफुङो आरो बिथांमोन साफ्रोमखौबो आं बेस्ट अफ लाक जासिगोन दिनै उदालगुरि जिल्लायाव गासै 36टा सेन्टाराव बे एग्जामा जाबाय थादों बेयावहाय गासै 6, 7 आरो 8 थाखोनि जे एमइ थाखोनि फरायसाफोर गासै 4621 सा फरायसुला फरायसुलि बिथांमोना बाहागो लादों आरो बिथांमोन बयनोबो आं बेस्ट अफ लाक जासिगोन आरो बिथांमोननि ब्राइट फिउचार आं माने इसोरनियाव आरज गाबगोन जाहाथे बिथांमोना बिदिनो मोजाङै फरायनानै जाहाथे बिदि आनजादफोरखौ होनानै साक्सेसफुल सासे साक्सेसफुल सुबुं हिसाबै गायसनना लानो हायो आं बेखौ बयबो फरायसुला फरायसुलिफोरनिसिम आं इसोरनियाव आरज गाबगोन दिनै नोंथांनि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन उदालगुरि जिल्लायाव गोबां आरोबाव बेबायदि फरायसुला फरायसुलिफोर दंबावो जायफोरा दिनै बे आनजादखौहाय एपियार खालामाखै आं बिथांमोन बयखौबो खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय बोसोरफोराव जाहाथे सासेबो थालाङा जासे जेसेबां 6, 7 आरो 8 थाखोआव फरायबाय थानाय स्टुडेन्टफोर जागोन साफ्रोमबो जाहाथे बे एग्जामखौ होयो आरो बिनि गेजेरजों गावनि माने लाइफखौ मोनसे साक्सेसफुल लाइफनि फारसे आगानखौ होलाङो आं बेखौ खावलायगोन आरो लोगोसे जोंनि गार्जेन्स बिथांमोनखौबो आं खावलायगोन जाहाथे साफ्रोमबो गार्जेन्सफ्रा एसे कनसियास जायो आरो बयबो गार्जेन्टफ्रा गावबा गाव माने गथ'फोरखौ बे टेलेन्ट सार्च एग्जामखौ माने लिरनायाव बयबो जाहाथे माने मोजाङै बुजायनानै गावबा गाव गथ'फोरखौ माने थिनहरो फैबाय थानाय बोसोरफोराव जों आसा खालामदों देग्लाय 4621 सा जों मोनदों फैगोन बोसोराव माने 100आव 100% फरायसाफोरखौ माने जों बे टेलेन्ट सार्च एग्जामखौ लिरगोन माने लिरहोनो हागोन बा साफ्रोमबो लिरगोन आं बेखौ आसा खालामदों खुलुमबाय आंनि मुङा मरमि बर' आङो खागारगामनिफ्राय फैदों दा आंनि गथ'आ इउन एकाडेमियाव फरायो इंलिसनि बर' क्लास 6आव फरायो माने जों दा गथ'खौ इयाव परिक्षा होनो लाबोनानै जोबोद मोजां मोनदों लाबोनानै माने गथ'खौ हाया जों मोनसे माने गावनि एडजास्ट जाथों होननानै बा रोंगौथि जाथों होननानै एसे बुजि मोनथों होननानै लाबोदो दा जों दा परिक्षाखौ माबायदि लिरदो बिसो मिथिगो दा खिन्थु जोङो ओरैबायदि खस्थ' खालामनानै गथ'खौ मोजां जाथों होननानै लाबोदो गथ'आ जाहाथे फरायनानै एसे गिदिर गोलाव माने गिदिर मानसि जाथों होननानै जोङो हाजिरा खामला मावनानैबाबो जों गथ'खौ सोलोंथाइखौ होनो नाजादों फिसौआ लानायखौ हाबाफारिखौ जोबोद मोजां मोनदों जोङो माने बिदि मोनाखैमोन दा माने गथ'फोरा माबा जालांगोन होननानै दावगालांगोन होननानै जोबोद मोजां मोनदों आरो एबसुमोननि नोंथांमोननि सायाव जोबोद साबायखर गोजोननाय थाबाय आरो बेयो टेलेन्ट सार्च आनजादनि थाखाय न'आव बे फरायदोंना फरायाखै बियो क्लासनि फरायाखै ओरैनो एग्जाम जाबाय थादों नालाय एग्जाम थानायखाय बे एग्जामखौनो फरायबाय थादों आरो क्लासनि बेलेग आउट जेबो फरायाखै सोंथि बिलाइआ आउटनिफ्राय फैया बे बिजाबनिफ्राय क्लासनिफ्रायनो फरायबाय थादों आरो आं सानदों गथ'आ जा एग्जाम माबा आर्ट बानायनायाव एसे माबा मोनसेया रोंगौथि दङ बेखायनो आं आर्टआव होदों आर्टखौ लानानै आर्टनि सायाव माबा मोनसे खामानि मावनानै दिन्थिनो हागोन होनना सानो आरो आङो खुलुमबाय आंनि मुङा बिथराय दैमारि गामि गबसा सुबा हासिबारि दिनैनि बे टेलेन्ट सार्च जा परिक्षा बेयाव जोंनि दख'रा बर' खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादा खुंनाय लानाया आंनि बायदिबा मोनसे हारिनिबो जौगानाय फारसेथिं गथ'फोरनि गियान बेसेबां रोंगौथि गोनां बेखौ मिथिलांनो मोननाय मा गामि खनसायपारा गथ'आ मा थाखोआव फरायो क्लास 6आव फरायो खासे क्लास 10आव फरायो दिनै एबसुआ होनाय टेलेन्ट सार्चआव सार्चखौ आङो मोजां मोनदों मानो होनोबा जोंहा सरकारि स्कुलावनो फरायखानाय थेवब्लाबो आङो लाना फैदो खस्थ' खानायखौ मा बानायनो सानदों गथ' खानायखौ भबिष्यतआव फरायहोनानै गावनि आथिङाव गाव गसंना थानो हानाय मोजां लामाखौ मोन्थों होननानै सानो गथ' खानायखौ आंनि मुङा आलारि बर' गामि साबुदर आसामनि बारि दा आं दिनै गथ'खौ लाबोदों बेयाव इउएननिफ्राय क्लास 6आव फरायो लिमसन बर' टेलेन्ट सार्च लानाय हाबाफारिखौ मोजां मोनदों आङो आरो आंनि गथ'खौ आङो डक्टर खालामनो होनना सानदों खुलुमबाय आंनि मुङा थरायना पल्लबि बर' आं दायो हांस्रा गामिनिफ्राय फैदों मा फरायसालियाव फरायो सेका शंकरदेव मा थाखोआव 7 7
दिनै बेयावहा मानो फैदोंमोन मा जादोंमोन टेलेन्ट सार्च एग्जाम सोर होदो आबसुआ दा माबायदि जाखो आनजादा मोजां जादों मोजां जादों इयुनाव मा जानो सानदों इन्जिनियार जानो सानदों इन्जिनियार जानो सानदों नोंनि मुङा मा खुलुमबाय आंनि मुङा समायना बर' आं हांसो गामिनिफ्राय फैदों आं दा थाखो 9 फरायदों आनजादा माबायदि जाखो मोजाङानो जादों मोजां जादों इयुनाव मा जानो सानदों आं उकिल जानो सानदों खुलुमबाय आंनि मुङा मुस्रिमोन बर' मा थाखो फरायो बबे स्कुलाव आं थाखो 9 फरायो आंनि फरायसालिनि मुङा दिन्दापारा फानास बसुमतारी आं बे सेका जंगार फरायसालियाव टेलेन्ट सार्च एग्जाम होनो फैदों आं उन्दैनिफ्राय मोजाङै मोजां फरायनानै सासे गेदेर सुबुं जानो लुगैदों आंनो आंनि आइ आफाया फरायनायाव नांगौ जिरादफोरखौ होजोबो आंनि आफाया ना फालांगि मावो नों मा जानो सानदों इयुनाव आं सासे इन्जिनियार जानो सानदों